बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव दा समाव सासे गेदेमा हांख्राय लाबोनाय जादों। बिथाङा जाहैबाय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुसे तरेन बर' थुनलाइ थिलियाव बिथांनि जोबोद बिहोमा दङ आरो बर' थुनलाइनि थिलिनि बिहोमानि थाखायनो बिथाङा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जादों बेखौ बयबो मिथिगौ। आरो बर' थुनलाइ आफादा बर' हारिनि सिनस्रि जानानै दङ। बर' हारिनि थामोनथानि बाथ्राखौ लानानै आगु समनिफ्राय बर' थुनलाइ आफादा नांथाबबोबाय थादों आरो दा समाव तरेन बर' बिथाङा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जानानै बर' हारिनि मा मावखो मा मावाखै बिनि हिसाब निकासनि बाथ्रा गोबां ससियेल मिडियायाव सोंलु सिखांबाय थानाय जादों। बेफोर बिथिंखौ लानानै दा समाव जों लानानै फैदों बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव। दा जोङो बिथांनो गिबियावनो बरायनाय होदों आरो खुलुमनाय होदों। खुलुमबाय। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि हिसाबै नोंथाङा बोसोरब्रै बिबान रुजुनानै दङ आरो जों मिथिनो लुबैगोन नोंथाङा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जानानै मा मा बिथांखिफोर मावफुंनो हादों आरो मा मा नोंथाङा बिथांखि लाबाय थादों। सिगाङावनो आङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजनसिम साबायखर बावदों। बेवहाय दसे नोंथांमोनजों मोगा मोगियाव नुजानो मोननानै गोजोननाय मोनदों। आङो सिमन साफरिनि जथुम्मा बेवहाय आंखौ आफादगिरि सायख'दोंमोन 2017 मायथाइयाव। बेनिफ्राय आं आफादगिरिनि मासि लानानै गोबां जोंनि बर' बिजोंखौ लाफानानै गोबां समाजारि जेंना आरो जोंनि गेजेराव माखासे थासारिनि सायावबो मोगा मोगि जानानै जों खामानि मावबोदों। आरो दानि इनफरमेशन टेक्न'लजि आरो 21 जौथाइयाव जोङो दानि डिजिटेल फर्म अफ एडुकेशन सिस्टेमाव जोङो बे बर' रावखौ माबोरै जों मुलुग दरबाराव लांनो हागोन बेनि थाखाय जोङो नाजाबोनाय जादों। आरो बे रावा बिटिसि सुक्तिनि गेजेरजों जोङो 8थि फारियाव हाबनाय लोगो लोगो जोंहा मावनांगौ हाबाया बांसिन जादों। बेनि उनावहाय भारतारि माखासे रावारिफोरजों जोङो जुजिनो आरो बेजों कम्पिटिसनाव थांनो थाखाय आरो बिथांमोनजों जोङो डेभेलप मोनसे लेंगुइस्टिक माइनरिटि हिसाबै थांनो थाखाय जोङो माखासे खामानि मावनो साखाफारा जादों। आरो जोङो 8थि फारियाव हाबनाय लोगो लोगो जोङो माखासे स्किम जों मोनदोंमोन। जेरै साहित्य एकाडेमिनि जों बान्था मोननो हादों, बुक ट्रास्ट अफ इन्डियायाव जों स्किम मोनदों आरो CSTT आरो सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ इन्डियान लेंगुवेज बेनिफ्राय आरो हिन्दी डाइरेक्टरेट जों माल्टिलिंगुवेल डिक्शनारियावबो जोङो मावनो थाखाय खाबुखौ मोनदोंमोन। आरो आसामनि बे हादरसानि बेलायावबो जोङो दा माल्टिलिंगुवेल डिक्शनारि मावगासिनो दं। आनन्दराम बरुवा बे मोनसे एबिलाक मोनसे इन्स्टिटिउसननि गेजेरजों। आरो बेनि अनगाबो जोङो माखासे दानि डिजिटेल मुगाजों खारफानो थाखाय जोङो थुनलाइखौ लन्चिं खालामदों आरो जोङो लाइब्रेरिनि मोनसे राहा लादों। आरो यंग जेनेरेशन गोदान जोलैफोरनो थाखाय जोङो बावैसो जों एस्क'सिस होननाय मोनसे प्राइभेट लिमिटेडजों जों टाइ आप जानानै जोङो डिजिटेल एडुकेशननि सिस्टेमखौ जोङो यंग जेनेरेशननि गेजेराव बे स्मार्टफननि गेजेरजों जों मारै दावगालांनो हायो बेखौ जोङो दाख्लै जोङो बेखौ बेखेवनाय जादों, लन्च खालामनाय जादों। आरो भारतारि गनायथि मोननाय रावनि मादाव दा बिथांमोनहा गासै मोन 9 रावारिनि बिथांमोनहा मावदों आरो बेवहाय बर'खौ जोङो सोफादेरनो हादों। आरो बेनि अनगायैबो जों बिबान लानायनि उनाव जोङो बे बर' रावखौ जोङो जोंनि जिथु पाब्लिकेशन दङ, जिथु बिजाबफोर दङ आरो जोङो इनफरमेशन टेक्न'लजिजों खारफानो यंग जेनेरेशननो जोङो फरायनायनि खाबु होनो थाखाय जोङो सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ इन्डियान लेंगुवेजनि सिङाव भारतबाणी मोनसे बे सरकारि मोनसे दं, नन गभर्नमेन्टेल मोनसे अर्गेनाइजेशन, जों बेवहायबो सोनो हाबाय आरो गुगल्सआव जोङो सोनो हाबाय। दा जोङो बे डिजिटेल फर्मजों खारनो थाखाय जोङो बे खामानिखौ लादों। बेनि अनगाबो जोङो माखासे थुलुंगाथि आरो थुलुंगा होनो थाखाय जोङो बे लिरगिरिफोरखौ मोनसे थुलुंगा होनो थाखाय जोंहा बान्था दङ आरो फरायसानिबो बान्था दङ। जेरै हायार सेकेन्डारियाव गोजौसिन
फरायसालियाव बर' एम.आइ.एल आव बांसिन नम्बर मोननाय, मेट्रिकआव बांसिन नम्बर मोननाय, आरो जोंहा माने जगेन्द्र कुमार बसुमतारी जेखौ जों बर' बिजोंनि फायखि बान्था हिसाबै जोङो जिहेतुनाखि चिरां जिल्लानि बियाबाव बासुगाव थानाय ट्रास्ट जगेन्द्र बसुमतारी ट्रास्ट बेनि गेजेरजों बर'जों लिरनानै जायफोर एसिया सिभिल सार्भिस बा आइएएस मोनदों आइपिएस मोनदों बेखौ जोङो बान्था होनाय जागोन। आरो जोंहा सासे गथ' जोङो मोननो हादों बे सरन नार्जारि नाम। आरो जोङो गाबोन 28 अक्ट' खालि जगेन्द्र कुमार बसुमतारी गोसोखां सानजों लोब्बा लाखिनानै आरो लोगोसे जोंहा गाबोन मुंख्लं सान फालिनायजों जोङो सरन नार्जारिनो केस एवार्ड होनाय जागोन आरो साइटेसन होनाय जागोन, मान बिलाइ होनाय जागोन। बेनि बायदिबो बर' थुनलाइ आफादा जोङो गुबुन गुबुन रावारिफोरजों लोब्बा लाखिनानै माखासे जोङो ट्रेन्सलेसन राव सोलायनायनि खामानिखौ आखायाव लादों। आरो दानि एनइपि नेशनेल एडुकेशन पलिसि गोदान सोलोंथाइ खान्थिजों मारै जों खारनो हागोन, मारै खारफानो हागोन, आरो बेनि जिथुनिखि गाइडलाइन बेनि मडालिटिजों जों मारै थांनो हागोन बेखौबो जों साननानै माखासे जोङो खामानि मावनो थाखाय आखायाव लादों। दा बे निउ एडुकेशन पलिसि एबा हारिमायारि जिथु सोलोंथाइ खान्थि बे बिराद मोनसे चेलेन्जिं जानानै दं जोंनि गेजेराव। आरो बर' रावारि हिसाबै बयबो बे फरायसायानो जा बा रोंगौसा मानसियानो जा, इन्टेलेक्सुयेलानो जा, समाज सिबियारियानो जा बा फोरोंगिरियानो जा, बिथांमोनहा बे निउ एडुकेशन पलिसिनि गाइडलाइनफोरखौ मोजां फरायनांगौ आरो जों माबोरै बर' रावखौ फोथांनानै लाखिनो हागोन आरो बर' बिजोंखौ माबोरै फोथांनानै लाखिनो हागोन बेनि जोंहा गोबां हाबाफारि मावनांगौ दं। बेनिखायनो जोङो खालि बर' थुनलाइ आफादल' नङा, दिनै राइटार एकाडेमि दं आरो गुबुन गुबुन लोब्बा आफादफोर दङ, दुलाराय बर' फरायसा आफाद दङ, बा बिदिनो हारिमु आफाद दं, बर'नि माखासे फसंथानफोर दं, बिथांमोनाबो जोंजों हेफाजाब होनानै खामानि मावगासिनो दं। आरो बे रावखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय बिथांमोनाबो हेफाजाब होगासिनो दं। बेनिखायनो जोङो बर' थुनलाइ आफादनिल' बेखौ खामानि होननानै सानना लायाखै आरो बियो बर' फिसाफोरनिनो खामानि होननानै जों सानना लादों। आदसा, नोंथाङा मावफुनाय खामानिनि सायावबो बुंबाय आरो मावखांनाय आरो फैगौ समाव मा मा बिथांखि लागोन बेनि बाथ्रा एसे बुंबाय नोंथाङा। दा समाव जों दान्दिसे ब्रेक लानि आरो ब्रेक लानायनि उनाव फैगोन थरेन बर' बिथांनि जिउनि बाथ्रा, बिथांनि उन्दै समनि बाथ्रा आरो उन समाव बिथाङा गावनि जिउनि थाखाय मा मा बिथांखि लादों जों बिनि सायाव सावरायगोन। दान्दिसे ब्रेक लादों। 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. सावरायगासिनो दङ सावरायथुन हाबाफारि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुसे थरेन बर'जों मोगा-मोगि। दा समाव जों सावरायनि थरेन बर' बिथांनि जिउनि बाथ्रा, उन्दै सम, जांगिला सम आरो दा सम, लोगोसे फैगौ समाव बिथांनि बिथांखि। जों नोंथांनि सिनायथिखौ होनि रायजो राजानि सिगाङाव जे नोंथांनि उन्दै सम, फरायसा जिउ, लाइमोन जिउ आरो नोंथांनि उन समनि थाखाय मा बिथांखि? एक्चुअली आंनि जोनोमा बे आन्दिबादि गवालपारा जिल्ला बै समनि दानि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बेसरगावआवनो आं जोनोम जादों। बेनिफ्राय जोंना आफा आरो आइया बेयाव सामसिंखेला होननाय मोनसे गामियाव दा चिरां जिल्लानि सिङाव थाबाय, बेवहाय फैयो। बेनिफ्राय आङो एलपि स्कुलखौ आङो जोंनि सामसिंखेला एलपि स्कुलनिफ्राय पास जादों। आं बृत्ति मोनदोंमोन। बेनिफ्राय आङो गुरुबासा एमइ स्कुलाव एडमिसन लादों आरो बेवहाय 3 किल'मिटारमोन आं थाबायनानै मोनसे दैमा दंमोन साम्फा नदि, बेखौ बारनानै एखमबा नावजों थाङो एखमबा जि लानानै बारोमोन जों। बेनिफ्राय आङो एमइ स्कुलावबो आं बृत्ति मोनदोंमोन। बेनिफ्राय जोंहा चित्तरन्जन ब्रह्म होननाय बे माबानि बियो बनरगाव खाथिनि नलबारि होननाय जायगानि, बिथाङा बिराद माने फरायसाफोरखौ बिराद अनोमोन।
आरो बियो गावनि बेथननिफ्रायनो गेन्जि आनिफ्राय बिदिनो पायजामा हाफ पेन्ट बायना होयो आं बिथांनि अनसुंथायाव हाफ पेन्ट गांसे मोनदोंमोन ओमफ्राय गेन्जि गांसे ओमफ्राय आं बेजोंनो एमइ स्कुलखौ आं पास जायो बेनि उनावहाय आङो सिलिकासकट्रा हाई स्कुला तखन माने भेन्सारमोन बाव हेडमास्टार जितु हरिमोहन ब्रह्म टिपखाइनिमोन सारा बिराद माने फरायसाफोरखौ बियो अनोमोन बेनिफ्राय आङो न'निफ्राय 6 किल'मिटार जायोमोन 6 किल'मिटार थाबायनानै आङो बिराद खस्थ'नि गेजेरजों आं फुङाव आफाजों हालौफायोमोन बेनि उनावहाय थिग 8:30 जानाय लोगो लोगो ओंखाम गोजां जानानै आं स्कुलाव थांसै बेनिफ्राय आङो बिराद स्ट्रागलनि गेजेरजों आङो मेट्रिकखौ पास जादों 72 मायथाइयाव 1972 मायथाइयाव आं मेट्रिक पास जादों बेनिफ्राय आङो क'क्राझार कलेजाव हाबदों क'क्राझार कलेजाव आं जेला हाबो रमान स्क्रिप्ट मुभमेन्ट जाफुदोंमोन बे रमान स्क्रिप्टआवबो आङो खामानि मावफादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादजों बेनिफ्राय बै समाव एक्सन कमिटिनि गलाब बसुमतारी दंमोन आरो फरायसा हिसाबै फरायसानि दैदेनगिरि हिसाबै जोंहा कनकेश्वर नार्जारी डम्बरुधर ब्रह्म गोविन्द बसुमतारी बिथांमोना दंमोन आं बिथांमोनजों थाफानानै मोनसे उपलब्धि खालामदों जे सासे माने फरायसाया नंगौ सात्रनां वायदानां थप जों गोरिब गथ'मोन फरायनानै जों मानसि जानांगौ ग्रेजुवेट जानांगौ बेखौ जों मिथिखायो किन्तु बेजों लोगोसे जों नुदों बे समाव प्लेन ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम बिथांमोना उदयाचल दाबि खालामदोंमोन चरन नार्जारी समर ब्रह्म चौधुरी बिरचन दलेनि दैदेननायाव बेयावबो जोङो माखासे जोङो माने हेफाजाब होनो गोनां जादोंमोन फरायसा हिसाबै आरो जोङो बे समाव रमान स्क्रिप्ट मुभमेन्टआव बर' रावनि थाखाय रमान स्क्रिप्ट मुभमेन्टआव जोङो जिथुनिखि क'क्राझारनि खाथि खासिबारियाव हेड अफिस जादोंमोन बावहाय जोङो माखासे गोरों गोरा मानसिफोरखौ जों लोगो मोनदों जेरै जों जगेन्द्र कुमार बसुमतारीखौ लोगो मोनदों बिहुराम बर'खौ लोगो मोनदों खुदिराम बर'खौ लोगो मोनदों बेनिफ्राय चरन नार्जारी समर ब्रह्म चौधुरी प्रसेनजित ब्रह्म गौरीकान्त ब्रह्म थुरुन फुकन बसुमतारी जों लोगो मोनदोंमोन आरो बिथांमोननिफ्राय जोङो मोनसे सोलोंनो गोनाङा बेनोमोन बिथांमोनहा बिराद माने गावनि न'खरनि बादैबो हारिनि थाखाय बिराद सिन्था खालामोमोन हारिनि थाखाय सिन्था खालामोमोन आरो बिथांमोनहा बर' राव थुनलाइ बर' हारिया जे जौगानांगौ बे खोथाखौ बिथांमोनहा खुब सानोमोन बे दिननिफ्रायनो आङो 1976 मायथाइयाव आङो BA अनार्स पास खालामो पलिटिकेल साइन्सआव बेनिफ्राय इमारजेन्सि टाइममोन भारतबर्षआव आङो गुवाहाटी बुहुम फरायसालियाव एडमिसन मोनदों आरो बे समाव एडमिसना बिराद रेस्ट्रिक्शनमोन माने अनार्स नङाबा एडमिसन मोना बेनिफ्राय आंना अनार्सआ मार्कआ मोजांमोन बेनिफ्राय आङो माने गुवाहाटी इउनिभार्सिटियाव आं खस्थ'नि गेजेरजों फरायदों स्कलारशिप मोननानै फरायदोंमोन आरो अल इन्डिया रेडिअ'आव आं केजुवेल मावोमोन माने दानसेयाव एखमबा 15 थाखा 20 थाखा मोनोमोन थेवबो आं सोलियोमोन आरो न'निफ्राय आङो 150 रां मोनोमोन बेजोंनो आं सोलिदों बेनिफ्राय आङो माने 78आव आङो पिजिखौ कमप्लिट खालामो बे समावनो आङो गवालपारायाव साख्रि मोनदोंमोन PWDआव आं बेखौ गारनानै फैफिननानै आङो अल इन्डिया रेडिअ'आव आङो केजुवेल मावफिननानै आङो मोनाबिलियाव जार्नालिज्म कर्सखौ लायो आरो जार्नालिज्मखौ आङो 81आव कमप्लिट खालामदों आं डिप्ल'मा मोनदों जार्नालिज्म आरो आंनि साननाया बिदिमोन दा जेरोखोम नोंथाङा बड'लेण्ड इंखं माबादों आं बिराद मिडियानि सायाव आहा बिराद फोथायनाय दंमोन आङो मिडियाखौ मोजां मोनोमोन आरो आं प्रिन्टेड मिडियाखौ बिराद मोजां मोनोमोन बेनिखायनो आङो बे जार्नालिज्मखौ लादोंमोन ओमफ्राय आङो उनाव साख्रिनि थाखाय आङो एप्लिकेसन होनानै आङो रिजार्भ बेंकआव मोनो रिजार्भ बेंकआव थानानै आङो सानबाय खालि साख्रि मावनानैल' जानायाथ' जानाय नङा हारिनि माबा मोनसे जाथों बिनि उनावहाय आङो 1986 मायथाइयाव सालबारि अधिवेशनाव थांदोंमोन बावहायनो बिहु बर' आरो जगेन्द्र कुमार बसुमतारी मोना जोंनि मावनायखौ नुनानै बिथांमोना CWC मेम्बार खालामो आरो बेनिफ्रायनो फैयै फैयै आङो बर' थुनलाइ आफादनि
जि बड'नि चिफ एडिटर, बेनिफ्राय जइन्ट सेक्रेटारि, बेनिफ्राय ट्रेजारार, बेनिफ्राय भाइस प्रेसिडेन्ट, ओमफ्राय 1977 मायथाइयाव सिमन साफ्रियाव आं आफादगिरिखौ मोनो। आरो बेनि उनावहाय आङो लास्ट जिथुनिखि 59 एनुअल कनफारेन्स खेराबारियाव जानाय, बेवहायबो आरो आङो फिन आफादगिरिखौ मोनदों। आरो दा सोलिगासिनो दङ बिदिनो। खिन्थु आंनि साननाया बेनो जे वर्क कालचारा भेरि इम्पर्टेन्ट। कर्म संस्कृति थानांगौ, खस्थ' खालामनांगौ, बेनिफ्राय इसोर फोथायनायाबो थानांगौ। आङो इसोरखौबो खुब फोथायो आरो आंनि जिथु पारसेभेरेन्स बेखौबो आं फोथायो। बेनिफ्राय आङो आनान गसाइनि बरदानखौबो फोथायो। बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय आं स्ट्रागोलनि मानसि। स्ट्रागोल नङाबा सासे मानसिया थांना थानाया गोब्राब। बेनिखायनो आंनि मथ'आ बेनो जे स्ट्रागोल, बेनिफ्राय डेडिकेसन बे थाथारनांगौ आरो थायाब्ला जोङो दावगानो हाया। बेनिफ्राय सासे मानसिया गोरिब जानो हागौ, खिन्थु बिनि साननाय हनाया गोरिब जाया। बिनि साननाय हनाया माने जुदि गोग्गो जायोबा, सैथोबादि जायोबा, बियो हयथ' दावगालांनो हागोन आरो बियो अराय माने समाजाव बियो जायगा मोनगोन। आं बेखौ मोनसे फोथायनाय दं। आरो आंहा मोनसे फोथायनाय दं, मानसिनि हिंसाखौ गिनाङा, आनान गसाइनि हिंसाखौ गिनांगौ। नोंथाङा बर' थुनलाइ आफादनि केसियारबो जादोंमोन, औ, वान अफ दि सेक्रेटारिबो जादोंमोन मोनसे समाव, आरो बेनि अनगायैबो नोंथाङा सावथुन मुलुगावबो बाहागो दं। औ, मा सावथुनाव नोंथाङा फावथिखो? आङो गासै 12थासो सावथुनाव आं माबा खालामदों। एमडि प्रडाक्सनाव खालामदों, रजेननि नार्जारिनि रनसायरामनियावबो आं मोननैयाव खालामदों। बेनिफ्राय आङो असमियावबो खालामदों अनुराग फिल्माव। बेनिफ्राय आंहा मोनसे बिराद अभिगथा, आङो ड्रामायाव बिराद इन्टारेस्टेड आरो आङो जात्रा गानखौ खुब नायोमोन आरो दाबो आङो थियेटार आरो बर' थियेटार आं खुब नायो। ओमफ्राय आङो ड्रामाबो लिरबाय, गांबा जाबाय ड्रामाया, फिसा फिसा ड्रामा, आरो अल इन्डिया रेडिअ'आवबो फोसावजाखांबाय गांनै, आरो दा गांनै आङो साबमिट खालामदों। बेनिफ्राय मोनसे आं अभिगथा मोनदों सावथुन मुलुगाव। एक्सुवेलि मानसिया जुदि नोंथाङा माने खुसि हासि खुसि थानोबा, रंजानायनि गेजेरजों नोंथाङा थांना थानोबा, बे सावथुन मुलुगा बिराद इम्पर्टेन्ट। आरो गान बाजानाबो नांगौ मानसिनो, गान बाजानाबो नांगौ, सावथुन मुलुगाव बाहागो लानो हानांगौ। जेरै आङो नोंथांमोननि बे सिरियालखौ नायबाय थायो, जौखौ आं जोबोर मोजां मोनदों। मानो होनबा बेयाव मोनसे मेसेज दं जे मानसिया जौ लोंनानै मा जायो आरो जौआ मा खालामो मानसिखौ, बेवहाय नोंथाङा मेसेजखौ होनो नागिरदों। आं मोजां मोनदों। ओमफ्राय आङो उत्तरन नाय मोनसे सिरियालाव आङो मोननै सर्ट दङ, बेवहाय आं मोजां मोनदों। मिडिल क्लासनि मानसिफ्रा माबोरै गाव गावनि सासे सानै गथ'खौ बिराद माने मोजां जाजानो लुबैनानै लास्टआव जेरोखोम फिसाजोआ माने मोनसे मेन्टेल क्रेक जाहैयो, बेबो मोनसे मेसेज दं। आरो आङो सना बियो मा सिमाङाव एक्ट्रेसनि बिफा जादोंमोन। बेवहाय मोनसे मेसेज दङ जे आबिजायथ' परियाला हदाय जुदि आबिजायथ' परियालनो फिसाजोखौ होनो नागिरोब्ला, ओमफ्राय फिसाजोआ बै आबिजायथ'नि परियालनि फिसालाखौ मोजां मोना, बेनि उनाव मन'मालिन्य जायो। ओमफ्राय लास्टआव बिराद माने गाबगु सुगु जानानै जेरोखोम माने महामिलन जायो। बेयो सावथुन मुलुगनि बे मोनसे माबा आं अभिगथा मोनदों। बेनिफ्राय आरो मोनसे आं सावथुन मुलुगाव बाहागो लादोंमोन। बेयाव जोंहा बिजिनिनि उमेश ब्रह्मबो दंमोन। बे रजनी बसुमतारी होननाया अनुराग फिल्म खालामदोंमोन असमिया, बेयावबो आङो बाहागो लादोंमोन। आं बेवहाय मिउजिक मास्टार जादोंमोन। आं बेवहाय मोनसे अभिगथा मोनदों। आरो मोनसे आङो सिरियाल असमियाव जात्रायाव आङो एक्टिं खालामदोंमोन बिजु फुकनजों। बावहाय मोनसे मेसेज दं मा जात्रायाव, जे मानसिया बेयाव ओरैनो जात्राब्लाबो माने मानसिनि जिथुनिखि वे अफ लाइफ, मानसिया माने वे अफ लाइफ बे माबाया माने बेवहाय हेल्थ केयारनिबो खोथा दं। आरो मानसिया गोग्गो सावस्रि नङाबा जे नोङो मोजाङै संसार जानो हाया, संसाराव थानो हाया, बेनि माखासे मेसेज बाहाय दङ। बेबायदि आङो सावथुन मुलुगाव आं बाहागो लादों आरो ड्रामायावबो आं बाहागो लादों। स्टेज ड्रामायावबो आं मोननै मोनथाम खालामबाय, आं मोजां मोनो।
बेनिखायनो आङो गान बाजनाबो आङो रंजालि बैसागुनिबो आङो मेथाइ फ्राय 14थासो लिरबाय केसेटबो बानायबाय आं फैलाव बसुमतारीमोनखौ खनहोदों आं दा बेबायदिनो आङो सावथुन मुलुगाव आरो बे हारिमु आफादावबो एसे खामानि मावनानै मोजां मोनग्रा सासे मानसि थारमाने नोंथाङा होमबा माल्टि बुंनांसिगोन माल्टि फेल' आरो नोंथांनि जिथुखि सावथुन नोंथाङा मन'रायनि खोथा नोंथाङा मख'बाय बर' सावथुनाव गासै मोन 12नि खोथा नोंथाङा बुंदों दा बेफोरखौ फावथिनायनि गेजेरजों नोंथाङा माबायदि एक्सपिरियेन्स मोनदों फावथायनि गेजेरजों आङो मोनसे माबा मोनदों गोजोननाय मोनदों मा जेरै आङो बे रजेन नार्जारिनि जिथु आंनो फिननाय नांगौ बावहाय आङो एक्टिं खालामनानै मोनसे अभिगथा मोनदों जे माने नंखाय दाय होनानै मानसिखौ जेलानाखि सिखाव दाखायत होनो बेयो उनाव हाथियार लाहैनानै बियो हाथियार लाग्रायानो जाहैयो दा बेबायदि नंखाय दायाव मानसिफोरखौ दाय होनानै जुदि जों खालामो माबा सैले खालामो बा अननाय होआ होमब्लाना बे गथ'आ गाज्रि जाहैयो बे मोनसे आङो बहाय सिनारि मोनसे मोनदों आरो आङो बे सना बियो मा सिमाङाव आङो बे आभिजात्य परियालनि खोथाखौनो बुंदों आं जे धोनि मानसिया जे गोरिब मानसिखौ नेग्लेक्ट खालामो बेनिफ्राय नेग्लेक्ट खालामनायनि जाउनाव बे माबाया बिनि संसारा बायलांनानै बिराद गाज्रि महर लाहैयो उनाव बियो बै माने माबाया फावखुंगुरा मोनसे गेरेजाव साख्रि मावहैयो मावनानै बेहा बिमाया थैयो ओमफ्राय बिमा थैनानै बिराद ट्रेजेडिक जायो बेनिफ्राय बै आभिजात्य बे माने फावखुंग्रिखौ बिमा बिफाया होथ्रा आरोखि लास्टआव बियो खालांनानै माने थैनो खालांनायावसो बे माबा जाहैयो बेबायदि मोनसे अभिगथा आं नुदों जे समाजाव माखासे ओरैबायदि थासारि दा सोमजिगासिनो दङ बे थासारिया जुदि जोंनि समाजनिफ्राय जानगार जायाब्ला बे गाज्रि आरो बे आभिजात्य परियालनि गथ'आ बिफा आरो बिमानि केरेक्टारखौ नुनानै बियो जौ फाग्ला जाहैयो जौ फाग्ला जानानै बे गुन्दाफोरजों जौ लोङो गाज्रि खामानि मावो बेनि उनावहाय बियो लास्टआव बियो सेक्रिफाइस खालामनानै गावनो थैयो नोंथाङा बिजाब लिरदों बिजाबखौ आङो असमिया बिजाब गांथाम जाबाय बेनिफ्राय आङो ट्रेन्सलेसन जिबनर बाटरखौ जिउनि लामायाव आङो ट्रेन्सलेसन खालामदों बेनिफ्राय आङो हिउजि फातर काहिनी राजना बरुवानि बेखौबो खालामदों आरो दा लेटेस्ट आङो मेदिनी चौधुरीनि बिपन्न हमय अलखद सम बेखौ ट्रेन्सलेसन खालामदों आरो आङो थांनाय बोसोराव आङो बर' ड्रामा मोननै सावथुन दिहुनबाय आरो दा गांसे आन्डार प्रिन्टिं थारमाने प्रेसआव दङ आं बिदि खालामदों आरो आंनि माखासे कालेक्सन दं असमिया आरो बर' आं बेखौ थाबैनो बिजाब सेबखांगोन आरो जों मिथिनो मोनबाय नोंथांनि पार्सनेल बाथ्रा जों मिथिनो मोनबाय थरेन बर' बिथाङा सासे गेदेमा आर्टिस्टबो सावथुन मुलुगाव बिथाङा जोबोद गोहोम फोनांनो हादों बेराफारसे लिरगिरि आरो ससियेल बिथिङाव बिथाङा माबायदि रल प्ले खालामदों बेखौ जों मिथिनो मोनबाय जों दान्दिसे ब्रेक लाबावनि बिनि उनाव फैफिनगोन जोबथानाय हाबाफारियाव जेरावनाखि जोङो मुंशी तरेन बर'नि हाबा हुखानि जों सावरायगोन दान्दिसे ब्रेक 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
फैफिनदों सावरायगासिनो दङ सावरायथुन हाबाफारि तरेन बर' आफादगिरि बर' थुनलाइ आफाद बिथांनि मावफारि बिदिजों सावरायगासिनो दङ आरो दा जों बे समाव सावरायनि जे बिथाङा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जानायनि उनाव मुसे तरेन बर'खौ गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों गोबांसाया गाहाम बुङो गोबांसाया सोंखारियो बायदिसिना बाथ्रा दा बेफोरनि सायाव बिथांनि जिउनि मोन्दांथि बा बिथांनि गोसोआव माबायदि नाङो बिजों जों सावरायनि जे ससियेल मिडियायाव नोंथांखौ गोबांसाया मोजां मोननाय फोरमायहरो गोबांसाया गोबां गाज्रि रावजों रायो नोंथाङा बेफोरनि सायाव मा बुंनो सानो दा बे बेलायाव दानि इलेक्ट्रनिक मिडिया जुग मुगा आगोलाव बिदि स्मार्टफन गैयामोन फेसबुक गैयामोन कम्पिउटार गैयामोन बेनिफ्राय लैपटप गैयामोन किन्तु दा माने बे स्मार्टफन ओंखारबाय फेसबुकआव दा लिरो मायो दा माबा मोनसे फिसा जाथाय नुब्लानो बेखौ पजिटिभबो लिरगोन नेगेटिभबो लिरगोन दा बेवहाय आंनो बुंनांगौआ बेनो जे माने यंग जेनेरेशनखौ आं खावलायनो लुबैयो बिसेसके इउटिउबारफोरखौ जे बिथांमोनहा जुदि समाजनि मोजांनि थाखाय सानदोंब्ला बा समाज रिफर्मेशन फोसाबनायनि थाखाय सानदोंब्ला बा समाजनि सुबुंनि खौसेथिखौ सानदोंब्ला गोजोन थासारिखौ लाबोनो सानदोंब्ला बिथांमोनहा माखासे डिफामेशन कन्टेम्प अफ गड बे निउसखौ होनो नाङा आरो बियो जार्नालिज्मनि मोनसे केरेक्टार कन्टेम्प अफ गड आरो डिफामेशन जाहाथे सासे मानसिनि चरित्र हनन खालामनानै बिनि आखुखौ माने माबानानै जेला लिरगोन बियो मानहानि केसबो होनो हागौ बेयावबो केयारफुल जानांगोन बेनिखायनो जे जायफोरनिखि मिडियायाव मावगासिनो दं इलेक्ट्रनिक मिडिया इज ए भेरि पावारफुल मिडिया प्रिंटेड मिडियानिख्रुइ इलेक्ट्रनिक मिडिया इज ए पावारफुल दा नोंथांनि जितु स्टुडिअ बावहाय ओरैबायदि माने मानसिफ्रा नायगोन बे निउज पर्टेलाव माबायदि ओंखारदों दा बेखौ नायगोन मानसिफ्रा क्वालिटिखौबो नायो बेनिखायनो आं सानो जोंनि मावनायखौ जुदि गोरोन्थि नुदोंब्ला इनोभेटिभ साजेसन होनांगौ किन्तु नेगेटिभ एटिट्युडजों जुदि नोङो गाज्रिखौल' नुहुरोब्ला गाज्रिखौल' बुङोबा बेयो जनमानसआव बा समाजाव मोनसे गाज्रि मोनसे गोहोम गोलैयो बेखौ होनो नाङा आंनि बुंनांगौ बेनो ओमफ्राय आङो बुङो जे नों मिडिया पार्सन हिसाबै बा सोरबाया मिडिया पार्सन हिसाबै अलवेज नोङो सान जे समाजनि खहा जानायखौ खुनुदिन खालामनो नाङा बे मोनसे आंनि एपिल आरो मोनसेया जाहैबाय जों मा मावदों मा मावाखै जोंनि अफिसियेल मेटारखौ जोंसो मिथिगौ बे बाहेरा किसुमान मानसिया बेखौ मिथियाबो जानो हागौ किन्तु आं गाज्रि मोना आरो दिनैसिम आङो नेगेटिभ एटिट्युडजों आं खामानिबो मावफेराखै बर' समाजनि गाज्रि साननानै आं खामानि मावफेरग्रा मानसिबो नंखाया दा बे बेलायाव आं नुदों जे बर' थुनलाइ आफादा मोनसे बिराद हायेस्ट बडि बर' हारिनि मोनसे हायेस्ट लिटारेरि अर्गेनाइजेशन बेवहाय लाक्स अफ मेम्बार्स दङ दा जोङो सब खोथाखौनो हयथ' सैथो साननानै जोङो कमेन्ट्सबो होनो हाया जोङो मोनसे स्टेटमेन्टबो होनो हाया जों बहुद नायनानै सालिजारि नायनानै रायदोंब्लाबो जोङो खुदै मन'नानै जोङो थानांगोन आरो जोङो खामानि मावथारनांगोन मोनसे खोथा दं जोंनि जेसेबांनाखि आफादगिरि जाबोदों जेसेबांनाखि जेनेरेल सेक्रेटारि जाबोदों जेसेबांनाखि समाज दैदेनगिरि जाबोदों दानि यंग जेनेरेशना बैसोरनि साननाय हनाय सान्थौ मोन्दांथि बिसोरनि गुमुरखौ मिथिया दा बे गुमुरखौ मिथियैखायनो बिथांमोनहा हयथ' जोंनि मावनायनि गुमुरखौ मिथियैखायनो मोन्दांथि मोनैखायनो हयथ' बेखौ बुङो आं बेबायदि सानो आं गाज्रि मोननायनि खोथा गैया आरो रावखौबो आं बेबायदि गाज्रिबो सोंखारफेर गतिके मिडियानि जुग माबा मोनसे जादों बे बिथांमोना होदों किन्तु इनोभेटिभ साजेसन आरो मोजां लाइनाव बिथांमोनहा माबानांगौ दा आङो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दिनै दं गाबोन गैया सोरबाया गाबोन जागोन किन्तु आफादगिरिया इज ए हिउमेन बिं बा मोनसे खोथा दङ किं मे डाइ किं इज ए माने माबा किं मे डाइ
किंशिप विल कन्टिनिउ होनदों ओमफ्राय आरो मोनसे खोथा दङ फिलसफार्स आर किंस आर नट फिलसफार होनदों बे मोनसे शास्त्रआव लिरनाय दं बेनिखायनो जों जे एखेबारे रोंजोबथारो बे खोथा नङा दे जों जे रोंजोबथारनांगौ जों जे मावजोबथारनांगौ बे खोथा नङा जोङो उइथ क'अपारेसन जोङो गुबुन गुबुन माबानिफ्राय जोङो क'अपारेसन मोननानै जों खामानिखौ मावनांगौ आरो जोङो गोग्गो समाज दानो थाखाय जाहाथे जोंनि गेजेराव गाज्रि मोनसे बे माबाया हाबा बेखौनो आं खावलायो आरो इयुनाव मीडिया पार्सनखौ आं खावलायो नोंथांमोना बा बिथांमोनहा जाहाथे समाज बेरेखा माखासे निउसफोरखौ बेबायदि होआ दा समाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जानानै दं नोंथाङा आरो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जानायनि उनावहाय गोबां सानै सोंखारिनाय मोननो हादों जे बर' थुनलाइ आफादा जाथि सत्तानि थाखाय जेबो खामानि मावनाय जायाखै दाय होनाय जादों जेरावनाखि दा समाव बर' हारियाव राजखान्थियारि बिथिङाव अलखदाव फैदों आरो गावजों गावनि गेजेराव एना एनि बे राजखान्थिनि थासारि लोगोसेनो थांनाय 27 जानुवारि 2020 इं खालि थर्ड बर' पिस एकर्ड जादोंमोन आसाम सरकार भारत सरकार आरो बर' समाजारि दोलोफोरजों दा बेनि उनावहाय मोनसे बिटिआर आरो BKWC जाबाय दा बे बेलायाव गोबां सानि खुद्रिनाय दङ आरो गोबां साया बे गोरोबथाया बे रादाया बर'फोरनि मोनसे गोजोननाय थासारि लाबोयो होनना बुंनाय जादों दा बे बेलायाव नोंथाङा माने सम बुंनाय जादों जे बे गोरोबथाया गुबैयै बर'फोरनि थाखाय जोबथानाय सुक्ति जानो हाया नाथाय बिदि बुंनाय जादों आरो अजद लाबोदों जे नोंथाङा सासे साहित्यनि व्यक्ति जानानै बे बाथ्राखौ बुंनो नामा गोजोन जिथु सुक्ति जादों मोनब्रै गट NDAB आरो UBPO आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बावहाय बै समनि BTC सरकारनि दैदेनगिरि बिथांमोन आरो आसाम सरकारनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे भारत सरकारनि नखर बिफाननि मन्थ्रि बिथांमोना उइटनेस दं साखि दं आरो बेखौ सुक्ति खालामनायनि ओंथियानो जादोंमोन जे समाजाव मोनसे गोजोन थासारि लाबोनांगौ आरो बे गोजोन थासारिखौ लाबोनो थाखायनो माने बिथांमोनहा NDABनि जिथु सान्थि सुक्ति गोजोन सुक्तिखौ खालामदों दा गोजोन सुक्तिखौ खालामनानै बिथांमोनहा क'अर्डिनेशन कमिटिबो दाबाय आरो दा BTC सरकारबो BTR सरकारबो जाबाय जोंनि नेशनेलिस्ट लिडारफ्रानोथ' दैदेनदों आंनि बुंनांगौआ बेनो जे नेशनेलिस्ट लिडार माने हारिमायारि आफादनिफ्राय फैनानै दैदेनगिरि जाफैदों दैदेनगिरि जानानै जोंनि जिथुनिखि माने फान्डामेन्टेल जिथुनिखि जेंना जिथुनिखि गुबै जेंना बेखौ जोङो सुस्रांनो थाखाय नाजानांगौ आरो बिथांमोना मोनसे दाबि दावास खालामदों बे दाबि दावासखौबो जोङो नायनांगौ आरो बिथांमोना रिहेबिलिटेशननि खोथा बुंगासिनो दं रिहेबिलिटेशनखौ मोनाखै होनदों आरो लोगोसे बिथांमोना साख्रि बाख्रि बायदिसिना रिहेबिलिटेशनबो बिदों आरो राङारि अनसुंथाइबो बिदों दा बे राङारि अनसुंथायावबो माखासे खेलिमेलि जादों होननानै बिथांमोना अजद दैखांदों आरो जाउनाव माखासेफ्रा माने हाथियार लानानै थांफिनदों बे हाथियार लानानै थांफिननायखौ जोङो खावलायदों जे बर' आरो सेकेन्ड बेबायदि एक्सट्रिमिस्ट अर्गानाइजेसन जाथ'नो नांला आरो जोङो गोजोन थासारि आरो समाजखौ जोङो आबुं बर' समाज दानांगौ जोङो अनलायलायनायनि गेजेरजों जोङो खामानि मावलायनांगौ बेखायनो आं मोनसे एपिल जे जोङो बर' नेशनेलिस्ट जायफोरनिखि राजखान्थियारि हान्जा दं बिथांमोनहा खौसे जानानै BTCखौ सालायनांगौ बे खोथाखौबो आगोलावनो आं बुंदोंमोन आरो दाबो जों बेखौ बुंनांगोन खारन जोंहा राजखान्थियारि हिसाबै गावस्रानाय लोगो लोगो जोंहा समाजारि थासारिया लोरबां जादों जों बेखौ नुदों आरो जोंनि गेजेराव उपेन्द्रनाथ ब्रह्मआ लिभ लेट लिभ होनलांनाय आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे गावनि मिशन आरो भिजनाव बुंदोंमोन जे बर'खौ खौसे खालामनांगौ आरो बर' जातिनि जौगानायनि थाखाय बयबो जानजि खाफ्रानांगौ बयबो खामानि मावनांगौ बे खोथाखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गावनि खुगानिफ्राय बुंलांदों आरो गुरुदेव कालिचरन ब्रह्मआबो बुंलांदों जे बर' जातिया बै समाव नाख्रेबजादों मुगैजादों नासयजादों
बे नासयजानाय हारिया दिनै बिराद दावगानानै रावा एखेबारे ओइसिडल' मोनलायहैबाय ओमफ्राय बर' जाथिया दिनै माने आन्दलन खालामालासिनो सोमावसारालासिनो जेबो मोनखायाखै आरो फैयै फैयै जों बिराद गोजौआव फैबाय जाथिया मोनसे आब्रुथि गोनां समाज जाफैबाय बेनिफ्राय जोङो गेजेराव बिराद माने सोलोंथाइगिरिबो उजिबाय एकाडेमिसियान उजिबाय लेखा गोरों उजिबाय गतिके जोङो बे समाव जों जुदि जोंनि गेजेराव खौसेथि गोजोनखौ जों लाबोनो हायाब्ला गुबुन हारिया बे जोंनि लोरबांथिखौ चान्स लानानै अराय जोंखौ नासयनो थाखाय नाजाबाय थागोन बे जोबोर दुखु गोनां खौरां जागोन आरो बेजों लोगोसे जोङो साननांगौ जे जोङो माने लिटारेरि अर्गानाइजेसन हिसाबै जों मोनसे खोथाखौ सानो माने मोनसे हारिखौ राजखान्थि आरो धोरोमजों खौसे खालामनो हाया बे नंगौ बे सैथो खोथा खिन्थु जोङो मरेल ग्राउन्डआवबो स्पिरिचुवेल नलेजावबो जों लेकिं जादों दा आं नुनो मोनदों दिनै जोंनि गेजेराव आं फ्राय नुबाय थायो निउसाव जोंनि बर' गथ'फ्रा दिनै ड्राग्स एडिक्टेड जादों बेनिफ्राय रागियाल बुस्थुखौ सेबन खालामनाय बेबो जादों दा गुबुन हारिया माबा मोनसे होनो नागिरदों बेखौ जुदि जोङो साना बे बुस्थुआ गाज्रि बे बुस्थुखौ लानो नाङा होननानै जुदि जों माबानो हायाबा होमबाना जोङो समाजखौ माब्रै जों इयं जेनेरेसनखौ माब्रै जोङो माबा खालामगोन रिफर्म खालामगोन गतिके जोङो जायफोरनिखि मेगन गुनु मानसिफोर दं समाजनि सिबियारि मानसिफोर दं बिथांमोना एपिल मोनसे खालामनांगौ खालामबाय थानांगौ बे जिनिसा जोंनि समाजखौ धंस खालामगोन आरो बे लाइनजों थाङोब्ला इयं जेनेरेसना फिउचार इयुनाव माने जोङो एखेबारे बिराद गाज्रि मोनसे लाइनाव थांगोन दा बेखौबो जोङो नायनो गोनां जादों आरो जोंहा माखासे मावनो गोनां खामानिया बेनो जे जोङो माखासे खामानिखौ जोङो बोल्ड स्टेप लानो गोनां जादों बोल्ड स्टेप लायाबा आरो सबा जे मोनसे लाइनजों थांजोबनांगौ बे खोथा नङा मोनसे निउट्रेल अर्गानाइजेशनबो थानांगौ मोनसे हारिखौ हमथानो थाखाय मोनसे अर्गानाइजेशनबो थानांगौ आरो आं सानो बे बर' थुनलाइ आफादा निउट्रेल अर्गानाइजेशन लानानै जोङो बर' हारिखौ खौसे खालामनो बा बर' हारिनि थामोन्दाखौ जोङो गोहोगोरा खालामनो थाखाय जोङो नाजायो गतिके जोंखौ सोरबा सोंखारिदोंब्ला सोंखारिथोंसै बे सोंखारिनायनि गेजेरजोंनो जोङो खामानिखौ मावफुंनो थाखाय नाजानांगौ नङाब्ला जों खिन्थु गुबुन हारिजों नासयजाबाय थागोन आरो बे 21st सेन्चुरियाव 21 जौथायाव इनफरमेशन टेक्न'लजियाव जोङो जुदि माने जातिया जुदि बेबायदि लोरबां थोरबां जाबाय थायोब्ला खिन्थु इयुनाव जोङो बे हारिनि मान मर्यादा आरो बे हारिनि थामोन्थाया खिन्थु बिराद गाज्रि अबस्थायाव फैनो हागौ मिथिगौ जे बर' थुनलाइ आफादा हारि थामोन्थानि बिथिङाव खामानि मावदों आरो मावबाय थादों थांनाय 2021नि गिबि बाहागोआव जेनाखि बिसायख'थि जादोंमोन डिसेम्बर बुंनो थाङोब्ला 2020नि जोबनाय बाहागो डिसेम्बराव बिसायख'थिनि रिजाल्ट जादोंमोन आरो बिटिआर सरकार जादोंमोन दा बे बिटिआर सरकार दानायनि एसे आगोल एबा इलेक्सननि रिजाल्टनि एसे उनावनो बर' थुनलाइ आफादनि बिथिंनिफ्राय मोनसे मुभ खालामनाय जादोंमोन बे जाहैबाय जे बिटिआरनि सरकारखौ अपोजिसन आरो माने रुलिं ज' जानानै खुंनांगौ माने इउपिपिएल आरो बिपिएफ बा मोननैजों ज' जानानै सरकार सालायनांगौ ओरैनो नोंथांमोना माने दाबिदोंमोन एबा लुबैनायखौ नोंथांमोना कनभे खालामदोंमोन नाथाय जाफुङाखिसै बेबो मोनसे ग्रेट फेलियर बर' साहित्य सभानि बा नोंथांनि आं दाबो माने बे खोथाखौ फिल खालामो दाबो आं बुङो जे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मिशन आरो भिजनखौ जुदि जों फिलसफिखौ जुदि मानिनानै सोलियोब्ला जोङो नेशनेलिस्ट फिलिं व्हाटएभार मेबी बियो माने बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा ज' जानांगौ आरो ज' जानानै जोङो बिटिसि बा बिटिआर सरकारखौ जों सालायनांगौ आरो नङाब्ला जोङो हयथ' नेशनेल पलिटिकल पार्टिनि मन'ग्लाबनायाव जोङो हयथ' बिराद गाज्रि थासारियाव थांनो हागौ बेखौ जों सानो आरो सासे बर' आङो थुनलाइ आफादनि नङा सासे बर' हारिखौ मोजां मोनग्रा हिसाबै आं मोनसे फिल खालामो दा जोङो बर'आ जेसेबां दावगादोंमोन आरो खुब माने जोङो गुबुन हारिया जोंखौ बारा नासयामोन गेजेर खन्द' नासयाखिसैमोन खिन्थु दा बिराद नासयनाय बायदि आं मोनदों ओमफ्राय पेपारावबो ओंखारबाय थायो
प्रिन्टेड मिडियायाव ओंखारबाय थायो ओमफ्राय निउस पर्टेलाव ओंखारबाय थायो गाज्रि दैलि बे गाज्रियानो ओंखारबाय थायो आनिफ्राय जोंनि गेजेराव जिथुनिखि दावराव दावसि माने लिडारशिप क्राइसिस जानाय बायदि आं नुहुरो एखमबा ओमफ्राय लिडारनि गेजेराव दैदेनगिरिनि गेजेराव खहा खामरा जिथुनिखि नांलाय खमलाय बे बारानिफ्राय बारासो जादों बे जिनिसखौ बन्द खालामनांगौ जोङो बे जिनिसखौ जाहोनो नाङा आरो फिसा फिसौ मोनसे जाथायखौ लानानै जोङो दावराव खालामनायनि खुनु खोथा गैया जोङो आब्रुथि समाजाव थानाय मानसि हिसाबै जोङो बेखौ एमिकेबल सल्युशननि बे लामाखौ जों दिहुननो थाखाय जों नाजानांगौ बर' थुनलाइ आफादनि बिथिंनिफ्राय जेनाखि मुभ खालामनाय जादोंमोन बेखौ जों बुंगोन होनब्ला फैलार आरो इन्डियान डेम'क्रेसि एबा इन्डियानि पलिटिकेल सिस्टेम दा बेवहाय माने हारियारि सान्थौ बा नेसनेल सेन्टिमेन्टआ बेवहाय एक्सेप्ट जाया दा जेरावनाखि बिजेपि दं बिजेपिया राष्ट्रीय दल आरो बिपिएफ दं बे आन्चलिकताबादि इउपिपिएलआबो आन्चलिक दल आरो बे बिटिसिनि सिंनि बिटिआरनि सिंनि बड'लेण्ड सिंनि दा जुदियोबा बिजेपिया हादरारि मोनसे राजनैतिक दल अब्लाबो बिटिआरनि जिनिखि खुंथाय बेवहाय बाहागो लानाय जायफोरनाखि एमसिएलएफोर दङ बेथ' बे एलेखानिनो अब्ला बे एलेखानि जौगाखांनायनि थाखाय खामानि मावनो समायखिरा लानानै फैनाय एमसिएलएफोरखौ नोंथाङा माबोरैहाय माने बाहेरानि बुंनो नागिरो बिथांमोनहा जेखि दलनि मानसियानो जाना माने बिथांमोनाथ' आफ्टार बर' मानसि देरहादोंमोन जोङो खौसे जानांगौनि खोथाखौ ओरैबायदियाव लाबोदोंमोन जोङो जिहेतु स्ट्रागलिं ग्रुपनिफ्राय फैनाय माने सोमावसारागौ मानि बर' जाथिया जेबो मोनखायाखै राव थुनलाइबो मोनाखै जेबो मोनाखै बेनिफ्राय जेला प्लेन ट्राइबेल काउन्सिल अफ आसामा जेला उजियो 1967 मायथाइयाव तखनो बिथांमोननि माने सान्थौआ मामोन जे बिथांमोनहा ट्राइबेल जुदियो ट्राइबेलफोरखौ खौसे खालामनो नाजादोंमोन बेसिकेलि बिथांमोनहा बर' जातिनि जिथु थामोनथा बर' जातिनि जिथु नाख्रेबजानाय बेखौसो बिथांमोनहा सिन्था खालामनानै बे जातिखौ जोङो ओनसोलारि राजखान्थि हान्जा दायाब्ला जों जुदि कंग्रेसजों थाबाय थायोब्ला किन्तु जोङो बे जातिखौ होबथानो हानाय नङा बेनिखायनो बिथांमोनहा बेखौ साननानैनो माने सेपारेट स्टेट उदियासलखौनो दाबि खालामदोंमोन बिथांमोनहा बा इउनियन टेरिटरि खालामदोंमोन बा 244A खालामदोंमोन दाबि खालामदोंमोन किन्तु जाफुंसारैनि मेइन खारनानो नुदों जोङो रुलिं क्लिकआव जोंनि मानसिया खम आरो ब्युरोक्रेटिक लाइनावबो जोंनि मानसिया बे अनसुंथाइखौ होनो हाया दा ब्युरोक्रेटिक लाइन आनिफ्राय रुलिं क्लिक बे मोननैयानो जोंखौ दा माने थेर बेथेर खालामनायनि मोनसे कनस्पिरेसि होननानै आं सानो दा समाव बड'लेण्ड सरकार एबा बिटिआर सरकाराव बिजेपि आरो इउपिपिएल लोगोसे गण सुरक्षा पार्टी मोनथाम दोलोआ जथायै सरकार दागासिनो दङ दा बेवहाय जोंहा मा खथि बावहाय आं खथिनि खोथाखौ बुङाखै किन्तु मिनिमाम कमन प्रग्राम जोंनो नांगौ मिनिमाम कमन प्रग्राम थानांगौ माने जुदि इस्यु गैयाबा मिनिमाम कमन प्रग्राम थायाब्ला दा बिटिसिआ 6 शिड्युलमोन जेला 2003 मायथाइयाव दायो बे 6 शिड्युलमोन आरो 6 शिड्युलनि धाराया मा 6 शिड्युलिं एलेकायाव लेन्ड प्रटेक्शननिफ्राय साननानै गासिबो प्रटेक्शन मोननाय ट्राइबेला प्रटेक्शन मोननांगौमोन बे खोथाखौ सिन्था खालामनानै बहाय क्ल'जआव लिरनाय दंमोन आरो माखासे पावार डेलिगेशनबो होनाय दंमोन बावहाय माने सुपारभाइजारि बेनिफ्राय बे माने माबाबो दंमोन बहाय सुपारभाइजारि होनाय दंमोन मनिटरिं होनाय दंमोन ओमफ्राय एक्शन प्लेन दंमोन बे एक्शन प्लेनखौ आरो मनिटरिंखौ सुपारभाइजारखौ दा रायजो राजा बुंनाय बायदि बा जोंबो अबजार्भ खालामनाय बायदि जे बिटिसिनि आखायाव गैयै बायदि मोनो बिटिआरनि आखायाव गैयै बायदि मोनो बेनिखायनो बेयो कनफ्लिक्टसनि मोनसे माने फेक्टर बायदि आं नुहुरदों बेनिखायनो आं सानो जे जेखि गभर्नमेन्टआनो दाया मानो जोंनि नेसनेलिस्ट फिलिं थानाय मानसियानोथ' दैदेनदों बेनिखायनो जोङो बे बिटिसिनि जिथु सुक्ति बा बिटिआरनि सुक्ति बेखौ जों इमप्लिमेन्ट खालामनो थाङोब्ला जोङो दस्राजों सौग्रावनाङा आरो दस्राजों जों नासयजानो नाङा दस्राजों जों थगायजानो नाङा आंनि एपिला बेल' दा समनि बिटिआर सरकारनिफ्राय नोंथाङा माबा
मोननांगौ दङ बा गोमाबाय बिदि मोनदों नामा? आङो गोमानायखौ बुङाखै, आं दहायनो बुंदों जे सुपारभाइजार मनिटरिं आरो एक्सन प्लेन जों नुनायाव दा जिथुनिखि आगोलाव बिथांमोनहा 17 बोसोर सालायबोदोंमोन बे समाव जिथु पावार डेलिगेसन खालामनाय जों नुदोंमोन, दा खिन्थु बेखौ नुवाखै। बे नुयैनि थाखायनो जनसाधारणा एसे बेखौ सानदों जे माने बिटिसि गभर्नमेन्टआव थिग दंमोन, बिटिआरआव बारा थिग जायाखै बिदि होनदों। बेनिखायनो आं सानो दानि दैदेनगिरिफ्रा बिथांमोनहा माने गावनि स्वार्थखौ त्याग खालामनानै, गावनि स्वार्थखौ नागारनानै माने समाजनि थाखाय आरो बर' जाति जौगानायनि थाखाय खामानि मावनांगौ। आंनि एपेला बे। दा थांनाय समाव थांनाय बोसोरा कर'ना भाइरासनि थाखाय जोबोद गोग्लैसोनानै दङ, जायनि थाखाय बिटिसिनि इलेक्सनाबो फावसायनो गोनां जादोंमोन आरो डिसेम्बर दानावसो गोदान सरकारनि जों मोखां नुनो मोन्दोंमोन। बे समावहाय बिटिआर सरकारा जेबो मावनो हायाखै, बेखौ जों मानिनांगोन आरो मावनो हानायनि जा खाबु फैयाखै। अब्ला नोंथाङा बिटिआरनिफ्राय मोननांगौखौ रायजोफोरा मोननो हायाखै, बे आर्गुमेन्ट लाबोनो हायो नङा? बे कभिडआ 2020 मायथाइनिफ्राय बांसिननिफ्राय बांसिन जादों। कभिड-19 बे कर'ना भाइरासनि जेंनाया बे नंगौ, बेयो माने इन्टारनेशनेल फेन'मेना। बेनि उनावहाय भारतबर्षआवबो बिराद गाज्रि रोखोमै गोहोम गोलैदों, आसामावबो गोलैदों, बे नंगौ। खिन्थु बे दा लासै लासैनो माने गैया जालांदों आरो लासै लासैनो एसे रिलेक्स मुडआव फैदों आरो दा जोङो जिथु SOP नुदोंमोन, दा SOPआबो रिलेक्स जाबाय। ओमफ्राय जिथु रेस्ट्रिक्सन, बे रेस्ट्रिक्सनखौबो एसे लिबारेलाइज खालामनानै होनाय जाबाय। दा जों बे बेलायाव जोङो मिटिं दावथिं खालामनाय बायदिसिना बेफ्राव जोङो कभिड माने प्रट'कलखौ मानिनानै जों जिथु खालामगासिनो दं। जोङो अफलाइन खालामनो हायाखैमोन, जोङो लोगो हमलाय हायाखैमोन, जोङो वेबिनार प्रग्रामजों खालामदोंमोन। जोंबो बर' थुनलाइ आफादाव अनेकबार वेबिनार प्रग्रामजों जोङो प्रग्राम खालामदों आरो जोङो दा फिसा फिसौ माखासे माबाखौ जोङो अफलाइननि गेजेरजों जोङो लोगो हमनो हादों, बेखौ खामानिखौ जों मावनो हादों। खिन्थु जों बुङा जे माने कभिडनि थाखाय जे जोङो उनफिननानै थानांगौ, बे खोथा नङा। खिन्थु गुबुन माबाफ्रा मारैथो खामानि मावदों? दिनै जोङो आसाम सरकारनि माबाफोरखौनो बुं, मन्त्रि बिधायक बा MLA फोरखौनो, बिथांमोनाथ' दिनै ब्ला ब्ला थांनानै खामानि मावगासिनो दं, खामानि मावनायनि बे माबाखौ दिहुनगासिनो दङ। खिन्थु जोङो बे कभिडनि परिस्थितिखौ दहाय होनानै जुदि जोङो खामानिखौ मावालासिनो जुदि जों थायो, होमब्लाना जों खिन्थु उनफिनगोन। आरो माखासे बे एक्सन प्लेन लानायाव जोङो जुदि उनफिननानै थायोब्ला, जों जुदि दावगालांनो हायाबा, जों जुदि बाजेट एल'केसनखौ जों लाबोनो हायाबा, जों जुदि मोजाङैनो जों जुदि इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाब्ला खिन्थु रायजो राजा खहा जागोन। मोनसे गेदेरथार अजद, बे अजदानो जाहैबाय जे बर' थुनलाइ आफादा बिटिसि सरकारनिफ्राय सनवाल कसारिफोरनो बर' फोरोंनायनि थाखाय गोबांथार बिबांनि एमाउन्टनि दोहोन मोन्दोंमोन आरो बे दोहोनखौ मावफुंनो हायैनि बिटिआर सरकारनिफ्राय सकस मोननानै दङ। नङा, सकस नङा। बिथांमोनहा जोङो जिथु रां मोनदोंमोन, जोङो सनवाल कसारि अट'नमास काउन्सिलजों टाइ आप जादों। टाइ आप जानानै जोङो इनफ्रास्ट्राक्चारेल आरो माखासे जोङो टिचार एपइन्टमेन्ट बायदिसिनाखौबो होदोंमोन। कभिडनि थाखायनो बियो बन्द जानानै थादों। बेनिफ्राय जोङो सनवाल कसारि अट'नमास काउन्सिलनो जों इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय जोङो रां बख'नानै हरदोंमोन। बिथांमोनहा दासिमबो इउटिलाइजेसनखौ होनो हायैयाव जोङो बिटिसिनिफ्राय मोननाय रांखौ जों इउटिलाइजेसनखौ होथ'नो हायाखै। जों बुंदों जे कभिडनि थाखाय जोंखौ रेहाय होनांगौ, जों बेबायदि लाइजाम होदों आरो बिथांमोना सकस नङा, जोंनो मोनसे माने लाइजाम होदों जे नोंथांमोना इउटिलाइजेसनखौ थाबै हो। जों होनदों कभिड परिस्थितिनि थाखाय आरो बैयाव जोंहा जिथुनिखि UC होनांगौमोन जोंनो एक्सपेन्डिचार माबाखौ मोनैखाय जों होनो हायाखै होनदों। दा हयथ' सनवाल कसारिनि बे फोरोंनाय जिथु चेप्टार, बेयो हयथ' बन्द जानानै दंथ'यो जोंनि मथे। आरो जोङो बेखौ माने बावहाय फैसाखौ मिसइउज खालामनायनि खोथा गैया। जोंनो माने बे फान्डखौ जोङो रिलिज खालामदों आरो जोङो टिचारबो एपइन्टमेन्ट होदोंमोन फिक्स पेआव। बेबायदि सोलिनानै दं। दा समाव बर' थुनलाइ आफादहा
गोबांथार दोहोननि बिगोमा जानानै दङ जेरावनाखि आसाम सरकारनिफ्राय 4 कौटि खरपास मानि मोननानै दङ आरो बिनि सुदखौ बोसोर मोनबाय थानायनि गेजेरजों गोबांथार खामानि मावनायनि खाबु फैगोन बेराफारसे बिटिसि सरकारनिफ्राय रेकरिं ग्रेन्ट दङ नङा जोङो बे खरपास फान्डआ जाहैबाय चिफ मिनिस्टारनि फान्ड बेयाव जयेन्ट एकाउन्ट जायो डाइरेक्टर अफ हायार सेकेन्डारि बे आरो जोंनि बर' थुनलाइ आफादजों जयेन्ट माबा जायो एकाउन्ट जायो आरो बेखौ जोङो नांगौ हिसाबै बाहायनो हाया ओमफ्राय जेलानाखि इन्टारेस्टआ फ्ल' जागोन बेंकआव होमब्लाना बेखौ जोङो DAC निफ्राय डाइरेक्टर अफ हायार सेकेन्डारिनिफ्राय एडुकेसननिफ्राय पारमिसन लानानै जोङो बबाव हेडआव बाहायगोन हेडआबो बहाय लिमिटेड दंखायो जेनेबा वर्कशप बा रिसार्च खामानि बबेबा बुक्स पाब्लिकेशन बायदि बे स्पेसिफिक होखानाय दं बे हिसाबैसो जोङो नुनायाव ओरैनो 4 कौटि खिन्थु जोंनि इन्टारेस्टआ बेसेबां फैगोन बे इन्टारेस्टखौसो जों बाहायनो हागोन बे फिक्स डिप'जिट बायदिसो दा जोङो बर' थुनलाइ आफादल' नङा असम साहित्य सभा आरो गुबुन थुनलाइ आफादजोंबो होदों 3 कौटि बिदि होदों खिन्थु खोथा जाहैदों बेखौ बाहायनायनि माखासे मडालिटि दं बेखौ बाहायनायनि माखासे गाइडलाइन दं बे हिसाबैसो जोङो बाहायनो हागोन दासिमबो जोङो इन्टारेस्टखौनो मोनाखै बाहायनो हायाखै थांनाय बोसोराव जमा होदों बिथांमोनहा फिक्स डिप'जिटआव हरदों दा जोङो इन्टारेस्टआ बेसेबां फैगोन जों बे हिसाबै जोङो DAC निफ्राय पारमिसन लानानै जोङो प्रजेक्टखौ लागोन बे मोनसे आरो BTC आव जोंहा आगोलाव जोङो जिहेतु एनुवेल ग्रेन्ट मोनोमोन बे एनुवेल ग्रेन्टआ बे कभिडनि थाखाय 2 बोसोर बन्द जानानै दंमोन दा बिथांमोना होनो होननानै जोंनो खोथा होबाय बे गोजोनथाव बाथ्रा बिनिखायनो जोङो BTR बा BTC सरकारखौ दाय होनो नागिरा बिथांमोना जोंनि खोथाखौबो खोनासंदों आरो जोङो अलखदाव फाइनान्सियेल क्राइसिसआव गोलैनाय हिसाबै जोङो BTR सरकारखौ रिक्वेस्ट खालामनानै जोङो बावैसो माने 5 लाख थाखाखौ मोनबाय आरो दा एसे मोनबावनायनि लामायाव फैदों बेखिनि इनफरमेसन दा आरो खोनानो मोनदों जे BTC सरकारा 50 लाख रां बर' थुनलाइ आफादनो बावैसो रिलिज खालामगोन बेफोरखौ नोंथांमोना मा बाहायनो नागिरो बियो अलरेडि बिथांमोनहा प्लेन एन्ड एस्टिमेट बानायफैदों इन्जिनियार फाथायहरदों जोंहा माने मोनसे न' दङ RNB भवन हेड अफिस बावहाय जों लाइब्रेरि लुनो थाखाय प्लेनिं लादोंमोन धालाय जाबाय ओमफ्राय बे न'आव जोंहा फैसा नांबावगौ बेनिखायनो जोङो बेखौ कमप्लिट खालामनांगौ आरो गोजौआव जिथु साद दङ बे सादखौ बानायनानै होनो थिनदों जोंनो फैसाखौ हयथ' बिथांमोना होआबो जानो हागौ बिथांमोना खामानिखौ मावगोन आरो थिकादारनि गेजेरजों ओमफ्राय जों बुंनायाव बिथांमोनहा प्लेन एन्ड एस्टिमेटखौ खालामफैदों आरो नायफैदों इन्जिनियारफ्रा जों गोजोननाय मोनदों थेंक्स होदों जे बिथांमोनहा जों रिक्वेस्ट खालामनाय लोगो लोगो इन्जिनियार आरो OSD खौ फाथायहरनानै बिथांमोना नायबाय आरो बे 50 लाख होनाय जागोन होननानै बिथांमोना फोसावदों आरो दा समावहाय लाइजाम बमा बे इस्युआ जोबोद नांफुगासिनो दङ रायजो राजानि गेजेराव सौहैबाय जे बर' थुनलाइ आफादाव लाइजाम बमा मा जिनिस बिलाय लाइजाम बमाया एक्चुअली बेयो जोंना बारग' लेङाइ आफादगिरि आं नामखौ बुंला बिथाङा गावनो भाइस प्रेसिडेन्ट थानाय समावनो 3 बोसोर भाइस प्रेसिडेन्ट थानाय समाव बिथाङा निजेनो बे डिसिसनाव आरो बै डेलिगेट सेसननि सिगां जिहेतु अडिट एन्ड एकाउन्ट जायो बेवहाय बिथाङा सन्मति होनानै बेहाय सहि होखानाय दङ बावहाय जोंनि गाहाय नेहाथारिनि हेंथायै लाइजाम बमा होनायनि खुनु खोथा गैयामोन बिथाङा माने साननांगौमोन जे बेखौ होनायनि सिगां जों सावराय बेनिफ्राय बिथाङा बेखौ हगारनायनि खारनखौ आं बुङा मानि थाखाय हगारदों आरो बेखौ जोङो थांनाय CC मिटिङावबो सावरायबाय CC मिटिङाव मोनसे सिद्धान्त लानाय जादों बे बिथाङा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिनो एड्रेस खालामनानै नेहाथारिखौ दाय होनानै गाहाय नेहाथारिखौ दाय होनानै लिरदोंथ' नाथाय जोङो हार्ड कपिबो मोनाखै मेइलावबो मोनाखै बिथाङा डाइरेक्ट ससियेल मिडियायाव हगारना होदों बेनिखायनो जोंनो CC मेम्बारफ्रा होनबाय बिथांखौ मोनसे लाइजाम होनांगौ 7 दिननि भितराव बिथाङा उत्तरखौ होनांगौ होननानै जों लाइजाम होदों दा बेखिनियाव दङ हयथ' बियो डेलिगेटआवबो हयथ' ओंखारनोबो हागौ खिन्थु जों मिथिनायाव बा जोङो माने चार्टार एकाउन्टनि जोंहा सार्टिफिकेट दं एकाउन्ट्सआव
आरो गभर्नमेन्ट ग्रेन्ट मोननाय लोगो लोगो जों चार्टार्ड एकाउन्टनि गासिबो सार्टिफिकेट लाखाजोबनाय आरो बिथाङा आप टु खैराबारि अधिवेशनसिम बिथाङा भाइस प्रेसिडेन्टमोन गतिके बे कालेक्टिभ रेसपन्सिबिलिटि बिथाङा लाइजाम बमा होबाथ' जानाय नङाना बेनिखायनो जोंनि सिइसि मिटिङा बिथांखौ सकस होदों दा सकसनि टाइमा जों 7 सान बेनो टाइम होदों सोलिगासिनो 7 साना सोलिगासिनो दङ बिथाङा सोलिगासिनो दं आच्छा बेखिनियानो जोबोद साननो गोनाङा बे जादों जे नोंथांमोना दासिमबो ससियेल मिडियानि गेजेरजों जेबो फिननायखौ होनाय जायाखै आरो सकस होनायनि बाथ्राखौ मिथियामोन दा बे समावहाय नोंथांमोननि गोदान प्रजेक्ट मा बर' राव आरो थुनलाइनि थाखाय जोंनि प्रजेक्टआ बेनो जों दाख्लै आं एसे आगोलाव बुंदों एस्क'सिस होननाय मोनसे डिजिटेल मोनसे माबा दं गियान श्रथा होननाय बे गियान श्रथायाव जोंनि बर' रावखौ जों सोदों ओमफ्राय बे डिजिटेल इडुकेसन होनायनि मोनसे माबा माने इ लार्निं खालामनो हासिगोन जोङो हिस्ट्रि ओमफ्राय पलिटिकेल साइन्स हिस्ट्रि जिअग्राफि बेनिफ्राय जा नांगौ जोंनि जायफोरनिखि फोरोंगिरि बिथांमोनहा अनलाइनाव माने बानायना होदों आरो बे बावैसो बिथांमोनहा बे माबाखौ होगोन बेखौ होनाय लोगो लोगो बे मबाइलाव स्मार्टफनाव सब बबेखौ नांगौ बे ओंखारजोबगोन ओमफ्राय इ इडुकेसन लानो हागोन आरो जोबथारनाय कुइसन बे जाहैबाय जे बर' बिजोंनि जेंना दा बर' बिजोंनि जेंना होनै बर' थुनलाइ आफादा गोबां सान बाबेन होबोबाय सरकारखौ दुसिबोबाय नाथाय थांनाय 2 बोसोराव बर' थुनलाइ आफादनिफ्राय बर' बिजोंनि जेंनानि बाथ्रा रायखांनाय नुनो मोनाखै थारमाने बर' बिजोंनि जेंना जोबाखै बर' बिजोंनि जेंनाया जोबाखै जोङो सरकारखौ नायदोंमोन आरो जोङो आउटसाइड बिटिआरनि जोङो कलेजफोरनि जिथुनिखि एसिस्टेन्ट प्रफेसार बेनि जोङो बेखौ एपइन्टमेन्ट होनो हादों बेनिफ्राय बिटिसि बा बिटिआरनि आन्दाराव आगोलनि सरकारजों जोंहा मोनसे माइनस जादोंमोन जे स्कुला माने पिटिआर माने पिपल्स टिचार्स रेशिअ जितु 1:30 खालामदों बे बेसिसाव मार्जार जादों ओमफ्राय एमालगामेशनखौ जों बुंनो हाया इट इज ए मेन्डेटरि बेयो एकदम माने एलपि निफ्राय लवार प्राइमारिनिफ्राय आप टु सेकेन्डारिसिम बेयो माबा जागोन एमालगामेशन किन्तु व्हाट एबाउट मार्जार बे मार्जारा भेरि डेन्जारास मार्जारा जाबाय स्कुल बायगोन बे खाथिनि स्कुल 1 किल'मिटाराव एलपि स्कुल 3 किल'मिटाराव एमइ स्कुल 5 किल'मिटाराव हाई स्कुला जुदि स्टुडेन्ट गैयाबा बे स्कुला बायगोन जोङो थांनाय माबायाव जोङो टिचार एवारनेस फोरोंगिरि सांग्रांथि सान सांग्रांथि जोङो आफाद आरो जुथुम जों लिंदोंमोन बावहायनो जोङो रोखायै बुंदों जे जोङो माने स्टुडेन्ट ड्राइभ खालामनांगौ गार्जेनफोरनि एवारनेस लाबोनांगौ आरो एसएमडिसि आरो एसएमसिफ्रा जनानै थानो मोना नोंथांमोना गार्जेन मिट खालामनांगौ नोंथांमोना स्टुडेन्ट एनरलमेन्ट ड्राइभ खालामनांगौ बेखौ बुंनाय जादोंमोन किन्तु बिथांमोनहा माखासे खामानिखौ मावनो हायाखै आरो दिनै जायफोरनिखि मावख'गिरिफोर दङ जेनेबा आइएएस दं डिअ दं बिअ दं बिथांमोनाबो मावजोबनो हायाखै जों मिथिदों किन्तु जोङो सरकारि अनसुंथाइ मोनाबा जों जुदि बिटिसि बा बिटिआरनिफ्राय अनसुंथाइ मोनाबा बर' थुनलाइ आफादा पलिटिकेल पेट्रनेज मोनाबा जों माबोरै खामानि मावनो दा बे मोनसे खोथा जादों ओमफ्राय दा गोदान सरकार जाबाय गोदान सोलोंथाइ मन्थ्रि जाबाय जों सावरायगासिनो दङ जों जना थायाखै ओमफ्राय बावैसो जितु एडभार्टाइजमेन्ट जादों बे एडभार्टाइजमेन्टनि सायावबो जोङो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जों बुंबाय मन्थ्रिखौ जों बुंहैबाय जे मानो बर' फोरोंगिरिया मानो एथ' खम एडभार्टाइजमेन्टआव फैखो आरो मानो अपसनाव फैदिया बर'आ बे शिड्युल लेंगुवेस्टिक माइनरिटि बेनिफ्राय एडभार्टाइजमेन्टआव होदोंमोन जे बिटिसि बा बिटिआरआ एक्सक्लुडेड ओमफ्राय डिमा हासाव कार्बि आंलं एक्सक्लुडेड बेनिफ्राय बे माबाया बराक भेलि एक्सक्लुडेड एसामिस लार्निं 2028 बे एक्सक्लुडेड होनदों किन्तु होनदोंब्लाबो दा जेराव बर' कसारि अट'नमास काउन्सिल जादों बे एलेखानि बे फोरोंगिरिफोरखौ जेराव मिक्स मिडियाम दं बे फोरोंगिरिफोरा बर' अपसन जायफोरनिखि ग्रेजुएटसिम बर' लादों हेभिं बर' MIL आप टु BA बिथांमोनहा BEdबो दं गासिबो दंजोबो बिथांमोनहा बर' अपसन गैयैखाय बिथांमोनहा एप्लिकेशनखौ होनो हायाखै बेनिखायनो जोङो बुंदों गभर्नमेन्टखौ जे बेखौ एडभार्टाइजमेन्टखौ बेखौ मडिफाइ खालामनांगौ
बेखौ जों बुंदों जोङो सिरि थायाखै बेनिफ्राय जोङो टिचार एवारनेस खालामदों आरो दा जोङो आउटसाइड बिटिआरआव टिचार एवारनेसनि प्रग्राम लाबाय ओमफ्राय बर' एन्ड आदार ट्राइबेल डाइरेक्टरेटजों जों सावरायबाय बेनिफ्राय बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि EMTM आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों दाख्लै सावरायनाय जादों एबसुबो दंमोन बेनिफ्राय जोङो दा मोनसे एवारनेस लानो नागिरदों ओमफ्राय जोङो दानि निउ एडुकेसन पलिसि बायदियै जिहेतु मेन्डेटरि खालामदों बिथांमोनहा जे क्लास 12 सिम जोंनि बर' बिजोङा नेक्स्ट इयारनिफ्राय फैनांगौ आरो दा कारिकुलाम एक्सपार्ट माबाया दा असमिया इंलिसाव जागासिनो दं बर'आव जों ट्रेन्सलेसन खालामनांगौ ओमफ्राय हम लेंगुवेजनि बिजाबा सोलिगासिनो दङ ट्रेन्सलेसन दा हम लेंगुवेजआ आप टु क्लास 5 बे जासिगोन बेनिफ्राय माखासे जोङो बर' बिजोंनि बे जेंना जेंगोनाखौ सुस्रांनो थाखाय जोङो आसाम गभर्नमेन्टनो जों मेम'रेन्डाम होदों जोङो लोगो हमदों आरो बिटिआर सरकारनि जोङो चिफखौबो लोगो हमदों आरो माखासे बिराद प्रब्लेम दंबावो बेखौ जोङो सुस्रांनो थाखाय बिथांमोनखौ बुंगासिनो दङ आरो जोंनिया बेनो जे जोङो बर' बिजोंनि जायफोरनिखि बर' बिजोङाव माने फोरोंगिरि हिसाबै साख्रि मावनानै बोथिनै ओंखाम मोनजानाय बिथांमोननि सिकिउरिटिखौ नायनानै बिथांमोननि माबाखौ जोङो जायफोरनिखि कन्ट्राक्चुवेलाव दङ बिथांमोनखौ रेगुलाराइज खालामनांगौ आरो जायफोरनिखि टेट क्वालिफाइड दङ बिथांमोनखौ होनांगौ आरो थांनाय माबानि बिटिसि सरकारनि सिगांनि याव जितु माइनस जादोंमोन जे लवार प्राइमारि आपार प्राइमारि ओमफ्राय हाई स्कुलाव गोबां पस्ट दंमोन बेथ' बेकलग जानानै दङ बे बेकलगखौ फिलआप खालामनांगौ होननानै जों बुंदों दानि सरकार आच्छा बेखिनि बेनिफ्राय नोंथांमोनहा जेनाखि सरकारनि बिथिंनिफ्राय एडभार्टाइजमेन्टबो होनाय जादों माने बेखौ नुदों आरो बेवहाय माने बर' रावनि कुइसन गैया होननानै गोबांसे अजद लाबोदोंमोन UPSCनि बेलायावहाय बेनि अनगायैबो नेटनि बाथ्रा फैदों आरो गोबांथार बे मिरु सरकारनिफ्राय बानजायनाय एग्जामफोराव बर'आ दाबो जायगा मोनाखै बे बानबुंथि लाबोनाय जादोंमोन आरो बेनि थाखाय अबयसे जोंहा सम दंबावो आरो बे एग्जामफोरा जिहेतु डिफार्ड जानानै दङ जिहेतु कर'ना भाइरासनि दोहौआ दाबो दंबाय थायो बे समाव नोंथांमोननि रला मा जागोन बे उननि बाथ्रा जागोन नाथाय फैगौ 2 आरो 3 अक्ट'बर खालि बर' थुनलाइ आफादनि जर'खा थान्दैमेल जागोन बिजनियाव बेवहाय नोंथांमोननि जर'खा बिथांखिया मा जागोन नोंथाङा एसे आगोलाव बुंदों UPSC आरो APSC बावहाय जोंहा वान अफ दा साबजेक्ट बर' लेंगुवेजाव होनायनि जा खाबुखौ जों मोनदों जेरै बिथाङा माने IPS अफिसार जादों जे बे माने स्वर्गियारिया मनज स्वर्गियारिया आरो दा जोंहा बे सरन नार्जारि होननाय बे गथ'आबो बर'आवनो लिरनो मोनदों खिन्थु आं नोंथांखौ मोनसे खोथा बुङो जे जोङो गुनगत शिक्षानि खोथा बुंदों भेलु अफ एडुकेसन माने सोलोंथाइनि गुन बेखौ जोङो नायोब्ला जोंनि बर' गथ'फ्राथ' बहुत MBA दं इन्जिनियार दं डक्टर दं ओमफ्राय अनेक माने मोजां मोजां ग्रेजुवेट दं मास्टार डिग्री हल्डार दं जों सिभिल सार्भेन्टआव मानो कम्पिट खालामनो हायाखै बे मोनसे बिराद जेंना आं नुदों ओमफ्राय बेखौ आङो सानदों आं BTC बै समनिखौ बुंनानै बिथांमोनखौ आङो बुंनानै मोनसे माबायाव फैदोंमोन जे बिथांमोननो माने स्कलारशिप होनांगौ स्कलारशिप माने माबा स्टाइपेन्ड होनानै जाय गथ'आ माने स्क्रिनिं टेस्टआव पास जादों बेसोरखौ IAS कचिंआव होनांगौ बा माबायाव SS कचिंआव होनांगौ दा बे हिसाबै BTC सरकारा लादोंमोन 3 लाखै होनो आरो होदोंबो खिन्थु जोंनि गथ'आ पास जाया बेखौ मा बुंनो ओमफ्राय दा नोंथांखौ आङो मोनसे बुंबावो जोङो इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसनखौ बाद हो जोङो स्टाफ सिलेक्शनाव मेम्बार गैया इनफरमेशन एन्ड ब्रडकास्टिंआव मेम्बार गैया रेलवे बोर्डआव मेम्बार होजायाखै UPSCआव गैया APSC आसामाव मानो गैया गीतारानी बसुमतारीनि उनाव सासेबो बर' बेनिफ्राय प्रफुल्ल हाज'रि जादोंमोन ओमफ्राय गैला गुदि गैयाब्ला जोंनि गथ'खौ सोर नायगोन हु विल लुक आफ्टार दा बे खोथाखौबो जोङो पलिटिकेलि नाहरनांगौ बे खोथा मोनसे दा बेफोरखौबो बिराद सेन्सिटिभ इस्यु जों बर' थुनलाइ आफादनिल' खामानि नङा बेयो ससियेल अर्गानाइजेशनफोरनि पलिटिकेल नेताफोरनिबो मोनसे खामानि बियो आं खावलायो जे बयबो जोङो बेखौ नोजोर होनानै जोंनि यंग जेनेरेशनखौ
जों माब्रै सेल्फ डिपेंडेंट खालामनो हायो जातिखौ होमब्लासो जों दिनै जों बिटिआर मोनदों बिटिसि मोनदों सालायदों सोर दिनै मिजोरामा माब्रै सेल्फ डिपेंडेंट जाखो दिनै केरेलायानफ्रा मारै सेल्फ डिपेंडेंट जाखो दिनै माने हिमाचल प्रदेशआ सेल्फ डिपेंडेंट जादों व्हाय दा जोंनाबो बे लाइनाव थाङाब्ला जों खिन्थु सानसे बेलासिबाबो गुबुन हारियासो सालायगोन बे जोंनि बिटिआरानो जा बिटिसिआनो जा बे मोनसे आंनि खावलायनाय जे बयबो जोङो बेखौ नोजोर होनांगौ आरो जोबनायाव नोंथाङा जिथु बुंदों जे जोङो तामुलपुराव जों खुंफुंनो हायाखै जोङो बारहुंखा आरो मिथिंगायारि जाथायनि थाखाय ओमफ्राय जोङो सावरायनानै जोङो बिजिनि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव जोङो साननैनि हाबाफारि लानानै खुंनांगौ होनना खावलायदोंमोन आरो बिजिनि जिल्ला बर' थुनलाइ आफादा बानजाय आफाद दाबाय आरो बानजाय आफाद दानानै दा फैगौ अक्ट'बरनि 2 आरो 3 खालि साननैनि हाबाफारि बिजिनि कलेजनि बे लांगोनायाव जागोन बे जोबोर गोजोनथाव बाथ्रा बयबो मोजां मोनदों आरो जोंहा बिराद जेंना दं एजेन्डाया हयथ' बहुत सावरायनो गोनां दङ हयथ' बे एजेन्डा बर' बिजोंनियानो नाम्बार 1 जागोन बर' बिजोंनि जेंनायानो नाम्बार 1 जागोन बेनिफ्राय बहाय बर' हारिनि थासारियाबो हयथ' फैनो हागौ जोंनि गेजेराव जिथु खौसेथि गैयै जोंनि गेजेराव जिथु नासयलायनाय बे माने ससियेल कनफ्लिक्टसाबो बाव फैनो हागौ आं आसा खालामो जाहाथे इनोभेटिभ साजेशननि गेजेरजों बर' थुनलाइ आफादखौ मदद होनांगौ आरो बर' थुनलाइ आफादा जाहाथे खामानि मावनायाव मोनसे कन्टिनिउल एटमस्फियार मोनो आं बेखौसो लुबैदों बे बिजिनि अधिवेशना मोजाङै मोजां थांगोन आरो बानजाय आफादा मोनसे स्ट्रं बिथांमोनहा स्ट्रं कमिटि दादों आरो आं खावलायगोन जे बे बिजिनि अधिवेशनावनो माबा मोनसे बिराद डिसिसन जाथों आरो जानानै जोङो बर' राव थुनलाइ हारिमु आरो समाज दावगानायनि थाखाय जोङो मोनसे बिथांखि लानो हाथों जोबोद गोजोननाय बाथ्रा आरो जोङो गोबां सावरायनांगौ दंमोन नाथाय समा जोंखौहाय एलाउ खालामाखै जों फोजोबनाय फारसे थांदोंनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुसे तरेन बर' बिथाङा बर' थुनलाइ आफादनि सिंनि बाथ्रा हारि दानायनि बाथ्रा आरो गावनि जिउनि बाथ्रा आरो गावनि मोनदांथिनि बाथ्रा बेफोरनि बागै बुंथिबाय आरो जोङो बेखिनियावनो दिनै सावरायनायखौ फोजोबबाय गोजोननाय खुलुमबाय 10